नायदि खाखल बाथायसे थायो दंहा र भिडियो काटालनानै बागै साबस्क्राइब खायलादि ते बेलाइकन क्लिक खायदि ताबखाय डालग खुलनानै बागै आखल जाग आं ताबो डालग खुलनाय डालग खुलै डालग बाय माइसानानै बागै डालग खुलनानै बागै फैजा आं ताबो खाखल बसराव खुलनानै बागै फैजा खाखल बसराव खुलगोन ताबो खाखल बसराव खुलनानै बागै फैजा नायदि खाखल बाथायसे थायो दंहा र खाखल बाथाय थाइजाक बसो आखलै आताय थाइजाक दङ नायदि खाखल बाथाय थाइजाक ओमफ्राय मुई तापे बसो खुलगानो डालग खुलैथ' माने किहेसो मनो नायदि गावक मानिया आं दाबो डालग खुलैथ' माने आने आमासुं सालामै दङ सेदान बसो दङ कलसिरि दङ मुखुम चक दङ ताबो सालामै दङ ताबो सालामै फाय ताबो जानाय ताबो रेडि खाय दङ ताबो माइसानान तियारंजाक ताबो खाय सेदान बसक अबो सेदान बसक फैसा नाय दङ ताय खाखल संजाबो खाय खाखल संजाबो नायो खाखल बाजा सेदान बसक बाय खाखल बाजा बाय ताबो जानानै रेडि खायसिनाय ताबो जानाय दङ ताबो किसिजा जाय नायगाना नायदि माइ बुले दङ ताबो हाय किसिजा जानानै बागै जाखा जाय दङ ताबो